नै थांनोसै थांनोसै नोंसोर थांनो जों खरा जों नोंखौ खिनिया गायदों दा जों माव थांगोनलाय मावहाय थांगोन मोनलाय जोङो गौरां पार्कआव ना हमनो लामदिङाव लाइन लाइन होलांसै आरो गाना दाबफिनलाय गाना खनफिनलाय थांनोसै खान्थाफ्रा नोंहालाय गानजोब गाननो थिना नोंखौ नोंहालै बिदि गादों खालायदों होनदां माबायदि ओंखामोन न'आव थांनो नागिरदोंलाय एसे होनानै थाबाय नोंहा खुंबोजोबोमोन नै गदाजों मुंसागोन गदाजों रंजागोन सानैजों सानैजों